खुलुमबाय लोगोफोर, बयखौबो बड' एसएम आपडेटआव बरायबाय। आसा खालामो गासिबो मोजाङैनो दङ। दिनै नोंथांमोननि सेराव बर' रादाब लानानै फैबाय। अन्नानै भिडिअखौ जोबजासे फारि नायलांदो। फैदो बिदिबा दिनैनि खौराङाव। गिबि रादाबाव दं, बङाइगावआव फोसावबाय खोन्दोआरि लकडाउन। कर'नानि गिख्रंथाव थासारिखौ नोजोर होनानै जोबथारनायाव बङाइगावआबो बाध्य जायो खोन्दोआरि लकडाउन फोसावनो। बे लकडाउनाव हाप्ताफ्रोमबो रबिबारखालि गासैबो दखान, फालांगियारि फसंथानफोर आरो बाजारफोरा बन्द थागोन। फार्मासि, हस्पिटाल आरो जिब-जुनारनि फाहामसालि खेवनाय थागोन होननानै फोरमायनाय जादों। बेजों लोगोसे रेस्टुरेन्ट आरो धाबाफोरा 6 रिंगासिम खेवनाय थागोनब्लाबो हम डिलिभारिल' खालामनो हागोन। गुबुन फारसे हटेलनि सिङाव थानाय रेस्टुरेन्टआ खेवनाय थागोन, खालि हटेलाव थानाय सुबुंफोरनि थाखायल'। कल्ड स्टरेज आरो गडाउनफोराबो बे लकडाउननि समाव खेवनाय थागोन। मख'जाथावदि जिल्लायाव गिख्रंथावै कर'नाया गाग्लोबजाग्रानि अनजिमाया बारायनायनि उनावनो बे थांखिखौ लायो जिल्ला बेंगिरि डक्टर एम.एस. लख'प्रियाया। दासिम बङाइगाव जिल्लायाव गासै सा 702 सुबुङा कर'नायाव गाग्लोबजानानै दं। नैथि रादाबाव दं, दैज्लां सफैस्लाबियावनो बेखि दैमायाव गिख्रंथाव खुरखानाय। बारापेटा मिलन बाजार, बरपेटा रोड फोनांजाब लामानि फारसे खैफोदनि इसारा। दैज्लां सफैनायनि सिगांनो बेखि दैमायाव गिख्रंथावै खुरखानाय नुनो मोननाय जादों। बे खुरखानायनि जाहोनाव खैफोद नुजाथिदों बारापेटा मिलन बाजार, बरपेटा रोड फोनांजाब लामायाव। दैज्लां फैनायनि सिगांनो बाक्सानि कारिजा बिजनीयाव खुरखानायनि गिख्रंथाव महर लानायखौ नुनो मोननाय जादों। कारिजा बिजनी बारापेटा दुमनि गाथोनाव खुरखानो हमदों बेखि दैमानि जिं। खुरखानायनि जाहोनाव दैमाया मिलन बाजार, बरपेटा रोड फोनांजाब लामानि खाथिसिम सौफैदों। बेफोरबायदियै खुरखालांबाय थायोब्ला माखासे साननि गेजेरावनो बे लामाजों थांलाय फैलाय खालामनो हानाय नङा होनना ओनसोलनि रायजो राजाफ्रा बुंसोदों। बिनि थाखायनो सम थानायावनो गोनोखोआरि राहाजों बे खुरखानायखौ होबथानायनि राहा खालामनो थाखाय बिफाननि बिबानगिरिफोरखौ खावलायनो ओनसोलनि रायजोजों लोगोसे बिटिसि माइनरिटि फरायसा आफाद एबा सुंदयै एबिएमसुआ। थामथि रादाबाव दं, जार्मानिया भारतनो 4 लाख लिटार केपासिटि गोनां अक्सिजेन प्लान्ट दैथायहरदों। बे प्लान्टआ सरदार बल्लभभाई पेटेल कभिड हस्पिटालाव सामलायनाय DRDOआव मावगोन। भारतनि जार्मानि एम्बेसाडर वाल्टार जे लिन्डनआ बे प्लान्टखौ दिनै नायबिजिरो। बेजों लोगोसे ब्रिटेनआ भारतखौ हेफाजाब खालामदों। मुलुगनि देरसिन कार्ग' बिरग्रा दिङाजों देहा फाहामथायनि मुवा बेसाद दैथाय हरदों। भारतनि कभिड-19नि थासारिखौ नोजोर होनानै ब्रिटेन सरकारा हेफाजाब होनानै गंथाम 18 टन अक्सिजेन जेनेरेटर आरो 1000 भेन्टिलेटर लाना मुलुगनि देरसिन कार्ग' बिरग्रा दिङाया सा आयारलेन्डनिफ्राय भारत फारसे रावना होबाय होनना मिथिनो मोननाय जादों। देहा फाहामथायाव गोनां जानाय मुवा बेसादफोर दैथायहरनाय एन्टनभ 124 मुंनि कार्ग' बिरग्रा दिङायाव लड होनायाव हरसेमानि खामानि मावनांदों होनना फरेन कमनवेल्थ एन्ड डेभेलपमेन्ट अफिसार PCDOआ मिथिहोदों। ओरैहाय बे दिङाया रबिबारखालि फुंनि 8 रिंगायाव गोदान दिल्लीयाव सौफैगोन आरो बेफोर मुवा बेसादखौ इन्डियान रेड क्रसआ देहा फाहामसालियाव दैथायहरनायाव हेफाजाब खालामगोन। गंथाम अक्सिजेन जेनेरेटरआ मिनिटआव 500 लिटार अक्सिजेन दिहुनगोन आरो मोनसे समावनो सा 50 सुबुंनो अक्सिजेन होनो हागोन। बेनि अनगायैबो ब्रिटेनआ थांनाय दानाव भारतनो गं 200 भेन्टिलेटर आरो 495 अक्सिजेन कनसेन्ट्रेटर दैथाय हरदोंमोन। ब्रिटेननि सावस्रि नेहाथारि मार्क हेनककआ बुंदों दि भारतआव कभिडनि थासारिया जोबोद दुखुनांथाव। जों भारतजों लोगोसे खैफोदनि समाव गसंफागोन होनना बुंथिदों। दानिया फैदो जोबथा खौराङाव। आसामाव गिबि मन्थ्रिनि गंसे गोग्गोम मासिखौ लानानै सोलिदों जेरैबो राजखान्थिनि गुदुं गुसु दावहा। सोर जामारगोन आसामनि गिबि मन्थ्रि? आगुनि सर्बानन्द सन'वाल ना डक्टर हिमन्त बिश्व शर्मा? बेबायदि सोंलुआ रायजोखौ खालामदों असान्थि। बे समावनो हिन्दुबादि नेता चैतरन्जन बराया खुगा बेखेवदों। बिथाङा डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि फारसे गोख्रों हामला खालामना बाथ्रा बुंदों। लोगोसे हुमखि होबावदों, जुदि माबा जाहोनाव बोरैबा डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा आसामनि CM जायोब्ला आसाम BJPनि हेंथायै गोख्रों जुजिगोन होनना आवाज दैखांदों आरो बुंबावदों बिथाङानो सिगां जागोन BJPनि हेंथा जुजिनाय गिबि सुबुं। बिथाङा हेमन्तखौ गोबां जुक्ति आरो बानबुंथिजों हामला खालामदों। बेराफारसेथिं बिथां चैतरन्जन बराया सर्बानन्द सन'वालखौ CMनि थाखाय गनायथाव होनना सापर्ट खालामदों। दिनैसो थार फिननायखौ मोनसिगोन सोर जामारगोन आसामनि गिबि मन्थ्रिया। बिनि फिननायखौ दिनै माखासे समनि उनावनो मिथिनो मोनगोन। आसाम BJPनि 60 MLA आ सायख'गोन।
आरो बेनो जागोन जोबथा फिथाइ। दा नुनो मोन्दों बिजेपिआव गोख्रों खावनै जानायखौ आरो आसामनि राजखान्थियाव बारदों गोबारै बारहुंखा। दिनैनि रादाबा एसेनोसै लोगोफोर। अन्नानै भिडिअखौ लाइक, कमेन्ट, शेयार खालाम आरो जायफोर दासिमबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै बड' एसएम आपडेट इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला। उननि समाव जाहाथे बेबायदिनो गोदान बर' रादाब मोननो हायो। गोजोन्थों।